Hambai, joto press media zaro final zaro sampai green corner no. After lobor bahai lobor ya faro, company ciba ya faro. Jentini 8 तारीख Desember दिल्ली जंतर मंतर ने दिल्ली चलो दिल्ली करो चीनी चौबा पाइमान या गुलो जंतीनी में शालो किफिला बागे चंग तैयारी चली तंगो आनी कारण वो ट्रेन बाथक जात और ट्रेन पे ने चंग तिब्रानी सिमे दिल्ली आनंद विहार रेलवे स्टेशन जरा चंग सकाई क्या अपन या गुलो तब और ट्रेन पे ने चंग हाई किफिला बागे चीनी बड़ो चीनी वारियर्स रक बरक जतनो काहम करेंखेनो और ट्रेन ऑफ हाई सकाई बैका खर्चा खरने बरने हेल्थ किसा इशू होने जों खानाका लुमै रक दंनो बाट बरनो जों मेडिकल जे किउ खेन नामनि जोंनि मेडिकल टीम दङ बरनि नेतृत्व बरनो नायजागि दङ ताई जारा जोंनि बाक्सा वारियर्स रक जारा ट्रेन बाय फायै बेलेग किनो जोंजाल जोंजानाय रक थाखाय फाइमानि जरावो जरावो जे जोंजाल जानाय रक बाक्सा होनके बरंनि व्यक्तिगत अबबायनो रां बायनो केबा फ्लाइट बायगो थाना बागै प्रस्तुति नाका सो ताबो आं ओवरऑल अबनो सारामुसुगो चिनि दिल्ली वो जे चबा फाइमानि अब बेलेग किनो चिनि बागै सक्सेसफुल एंड जोंनो रेसपन्स मारिखा एंड चिनि गोबाग्रा तो साइनो रिखा नरम थानि जे कप जाना दंमोन सो चिनि ओ जे दिल्ली धरनाव जारा फाइनि रक गाहाम केनो हाइनो हाय नगद थाङै सगैनो नोंथां अब चिनि कायसा सुलिबो दंनाय मास्टरनि लुकुराव हाइनो सुलिमो दंथौ जे प्रशासननि सागाव जे दिल्ली हासाल फायै जास गरना खाइमानि अब किफिमानि जराव गाहाम केनो सगैनो আচ্ছা থানা नायखौनाय साबा जाखो थांफुजरा रले प्रसेस खालामनोसै एमसी थांनाय मगन हाल दं एक्चुअली थांनाय फर्स्ट जेब्ला दिल्ली मुभमेन्ट डिप्रामनि फर्स्ट दिल्ली मुभमेन्टआव जराव कनभेनार आं साक खालामनानै जाय जराव बेसिक যারা এমডিসি ইএম দंनाय रक दायित्व रिजाखा बनि बागै जराव जे दायित्व रिजानाय रक ट्रेन बाय फाइका एमडिसि पारखौ इएम पारखौ आबो यागो हिसाब नारो जागलिया सो ताकलाय हिंगाकै विशेष kai chini sikla rong no white tia rong no chini party daitwa rekha so oboni bagai chini sikla rong no taklai ni daitwa no borok nawi da marmani borok samudai borok naikoloi dilli movement borok kubuha and tap borok aikeno talangi thangnai जाखाता फाइमानि साइ थांगनि बरक गोबां नमनि कारण तामनि माले फाइफ्रु बै बाक्सा सिगां फाइका दंनानि जागानाय तुना बागै अनेक बरक गोबां बरक फ्लाइबाय फाइका जानि जागा तंखा या बहुत थानसानि मारिबो बरक दुखु खस्थ गाय जतन नमनि बागै ताबु जत चिनि वारियास रो ट्रेन बाय किफिन चिनाय हिनै फाइलाय फाइका আচ্ছা বরনো তাব সাবো নাইকলৈ তলাংনাই তাব সজরা কোনো এমডিসি বা ইএম আমার তো তং থানাই রক ট্রেন তৈ दङ जागाव जे भलन्टियार्स दङ जिनि एक्टिभ भलन्टियार्स जे YTF नि PWF नि जानिजार ब्लक लेभेलनि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्ट ताई YTF नि जे भलन्टियार्स रक बा TWF नि भलन्टियार्स रक ताई ओ जागाव दङ कमिटिनि जे रिप्रेजेन्टेटिभ मेडिकल टीम दा मानब संग्र भिजिट कलेज संग्र बरनो नायै कमप्लिट फेक लाङि थांनाय আচ্ছা থাং ফাইবজকে সামুর মানে থাং বুজর সামুর আমে রক ব্যবস্থা আমো যে ইংমানি ট্রেনनो बर कोअर्डिनेट खाइलायनाय थांलायनाय जत कोअपरेट खाइलायनाय गाहाम कै सगिनायनि बागै अमसि तामनि इमाले साथा सानै कस्त मानि बाय जों आमनो दुखु होनिया कस्त होनिया खनै जि स्माइ तांलाय जेवर फाइलायमानि किसा मासा क्राइसिस रगना आमसों ओभारलुक मा खाइलायनाय तामलायनि माबा जिनि जे भबिष्यतनि जे बुसकानि नायमुं गांगाकाय ग्रेटार ट्रिपुरालेण्ड मुभमेन्ट जे बुबाग्रानि मारिवो जे ओ जागा लगे हिमानि आमसि अदर पक्कु भाइसि बेलेगन हामबाय जतन फुरुं गाहाम दिनैजों थांनाय 2 तारिखआव फाइमानि दिल्ली जंतर मंतर ग्रेटार ट्रिपुरालेण्ड दिमानति एबा त्रिपुरानि एक्सेसनि बागै चबानति जों फाइमानि जिनि चबा जों पाइका 5-6 तारिख 2 जंतर मंतर
তিনি जों नगद थानानि बागै नगद किफिलानि बागै हायनो हाय चिनि आसाइमा अम तो ठीक खालामनाय नगद चिनि त्रिपुरा चिनि हास्टेल किफिला बागै जों र आनन्द बिहार स्टेशन थैलायजाक बुथुमलायजाक কয়টানি দিকে রগ লাম দেনাय अ फाइनि जे खोनामानि सारिकनि 3टानि परे थांनायनि खोनाव सारिक फाइजों जों आनन्द बिहार दिल्लीनि जों त्रिपुरा फाइजों जों लाम लायनाय दारानि सिनि मुंखाय आंनि मुं बिरेन्द्र त्रिपुरा दलाइ डिस्ट्रिक्ट वाइटिएफ नि भाइस प्रेसिडेन्ट सानमोङाव सानबायै दिनै अर ट्रेन स्टेशनाव फायगा तामनि बागै फायमा कालेखा दिनाव थायो मेडियारावनो गले गले हामबाय जेयाव कक्सुमान बागै जों अर जतर मतर फायमानि कारन गाय कायसानो दिनै ग्राफा त्रिपुरानि बागै जत सारा त्रिपुरा बासि दङ जों थांजा खालायै याफ्रे बाक्सा खालायै जन्तर मन्तर 2 दिननि बागै दरना खालायनाय बागै फायमानि दिनै हिंगाका 8 तारिख दिनै हिंगाका जों जत किफिलायनानै लामदिलाय दङ गाय अ किफिलायमान लामदिमान बिसं दिनै थांजा खाय अर फायजाक सफायजाक जतनो केन्टो गिराटा त्रिपुरालेन जों जे माया साब जों मायगेन थांजा खालायै पालबाक्साखै तंनाय पालबाक्साखै आन्दोलन खायनाय जतनो तैनो एरपराखाय दिनै गोसोखाङो जेनेरेशननि बागै गोसोखां जेनेरेशननि बागै जों आन्दोलन खायनानै थां दङ देबो गोसाबुतैनो दिनै मानथाय सकाय न फुनुगु गलांना बागै एरपराखाय दिनै जे दरना खालायमा जागाव देबो जुदि माया हंगाखाय जों देबो सेमाटा फायनो थांगा दाख्लैबो फायदेवसा फायना नांखाय देबो जों फायनाय अ आन्दोलननि बागै दिनै ग्रेटार त्रिपुरानि बागै जे माया सामजों आन्दोलन गायदों लायनाय आंनि सिनमंगाय आं कायसा पलिटिकल डिस्ट्रिक्ट पलिटिकल डिस्ट्रिक्टनि मेम्बार आंनि मुं बिनाका देबर्मा